गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरांनि जारिमिनारि थावनि बिजनियाव 12 साननि हाबाफारिजों 28 अक्ट'बर खालारनिफ्राय बायदिसिना रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों 132 श्री लक्ष्मी फुजा आरो मेलाया जागायबाय। कच राजा बिजित नार्जारिनि खुंथाय समनिफ्रायनो खुंजेनबोनाय चिरां जिल्ला बिजनी सोहोरनि जारिमिनारि श्री लक्ष्मी फुजा आरो मेलाया मैयानिफ्राय जागायबाय। 28 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेननानै फैगौ 8 नभेम्बर खालारसिम खुंफुंजागोन बिजनी सोहोरनि 132थि लक्ष्मी फुजा आरो मेलाया। लक्ष्मीनि मण्डप एबा थानसालिखौ बेखेवना होयो बिजनी विधानसभा बियाबनि एमएलए अजय कुमार रायआ। लोगोसे गोबां होंगो दोंगो सिबियारिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। धेमाजि जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि भद्रेश्वर स्वर्गियारि आरो बारग' एनडिबिनि सोद्रोमा अनिल बसुमतारिनि खौरांगिरि मेल। धेमाजि जिल्लानि एक्स एनडिबिफोराबो आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजिंआव एक्स एनडिबिनि थाखाय 2% फोसावना होनायाव धेमाजि जिल्लानि एक्स एनडिबिफ्राबो खाबु मोननांगौनि गोख्रों दाबि। आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट एडभार्टाइजमेन्टआव एक्स एनडिबिनि थाखाय 2% रिजार्भेसन होनायनि सायाव धेमाजि जिल्लानि एक्स एनडिबि वेलफेयार कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि भद्रेश्वर स्वर्गियारि आरो सारेन्डार एनडिबिनि सोद्रोमा अनिल बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों समान मोनथाय होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया गसाइगावनि दावागुरियाव गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो 2 लाख रांनि चेक रानना होदों। बिटिआर सोरखारनि गुबुन मोनसे बाख्नायथाव खामानि। आथिखालनि प्रमद बर' दिनैया बिटिआर सोरखारनि आरोबाव गुबुन मोनसे बाख्नायथाव खामानि। बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाय लाबोनायजों लोगोसे धोरोमारि बिथिङावबो जौगानाय लाबोनो थाखाय बिटिआर सोरखारनिफ्राय आलारि स्रां बिथांखिनि गेजेरजों माखासे मन्दिर आरो गिर्जाफोराव मन्दिर आरो गिर्जा न'फोरखौ मोजाङै लुफुंना लानानै गाहामै धोरोम सिबिनो हानायनि थाखाय गंफ्रोमबो मन्दिर आरो गिर्जाफोराव 2 लाख रांनि चेक राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो 4 नं जुमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो दावागुरि कमिउनिटि नब्लाङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि बिथाङा बे चेकखौ राननानै होदों। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जुमदुवार बियाबनि टिसिएलसिसि चेयारमेन निरद नार्जारि, लोगो टिसिएलसिसि मासिगिरि नितुन बसुमतारि आरो जुमदुवार बियाबनि बिजेपिनि मण्डल आफादगिरि राजकुमार नार्जारि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ जोबलांबाय। थांनाय 15 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेननानै चिरांनि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय एनडिएफबिनि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रां फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ मैया दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जोबलाङो। जोबथा हाबाफारियाव बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारि, इएम रन्जित बसुमतारि, एमसिएलए अमर बसुमतारि, इउपिपिएलनि गाहाय नेतारि राजु नार्जारिजों लोगोसे देंखोगिरि फुंबिलि बसुमतारि आरो गोबां आलासि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे जोबथा फाइनाल गेलेनायखौ बादलायदोंमोन खायलाबादा हान्टार एफसि आरो बेनि हेंथायै A2 MRLD एफसिआ। जोबथारनाय बुब्लियाव खायलाबादा हान्टार एफसिआ 1 आरो A2 MRLD एफसिआ 2 गल होनानै A2 MRLD एफसिआ देरहासार जायो। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि नखरिया गामियाव बालिपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 5-7 नभेम्बरजों लोगोसे सावराय मेलखौ खुंफुंनो थाखाय दिनै लाइखुन्थियाखौ गायसननाय जाबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लागोन मिरु बर' थुनलाइ आफादाव बिबान मोननाय गाहाय आलासि महरै मानगोनां फनिधर बसुमतारि आरो जर'खा आलासि महरै नौदुवार समस्तिनि मानगोनां पद्म हाजरिका आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारि बिथां आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफ्राबो बाहागो लागोन। तामुलपुरनि सेसापानि बर' बाजाराव सोलिनाय 50थि माइनाव फोरबोआव BKWSनि आबाद बिफाननि एम प्रदीप स्वर्गियारिनि आगान। तामुलपुर जिल्लानि सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय 50थि बाथौ फोरबोनि गिबि सानाव दावबायफैदों BKWSनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा
प्रदीप स्वर्गियारि बिथाङा सेसाफानि बर' बाजार खुंफुंजानाय 50थि सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोनि गिबि सानाव दावबायफैनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथाङा सेसाफानि बर' बाजार सोलिनाय 50थि सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोआ गाजा गोमजायै गोजोनै जाफुंसार जालांगोनखौ मिजिं थिहरदों मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिजनी गोथां मैगं थाइगं फानग्रा हाथायाव अर खामदों। चिरांनि बिजनी बाजाराव हरखाबै अर खामदों। दिनै रबिबार फुंबिलि बाजाराव बिजनी फाथो बाजाराव हरखाबै मोब्लिब सर्ट सार्किटजों अर खामनाय जाथाया सोमजियो। जाहोनाव बे अर खामनायजों गोबां फाथो खामो आरो अरा मैगं थाइगंफ्रावबो खामो। अर खोमोरग्रा हानजाया फैना अरखौ खोमोरदोंब्लाबो लाखसो रांनि फाथो खामदों होनना खामजानाय बिथांमोना बुंथियो। বছৰ পুৰণি ঐতিহাসিক বিজনী লক্ষী মেলা। বিজনী লক্ষী মেলা কোৱাৰ লগে লগে আমাৰ গোটেই অসমত আটাইতকৈ ডাঙৰ যদি লক্ষী মেলা আছে তেতিয়াহ'লে বিজনী। আমাৰ ৰজাদিনীয়া এই লক্ষী মেলা, আৰু আপোনালোকে চাইছে যে আগত একমাহ এই লক্ষী মেলা চলিছিলে, কিন্তু এতিয়া আমি কিছু সমস্যা হয় একমাহ চলাকালীন আমি হয়তো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে চিন্তা চৰ্চা কৰি পেলাই 12 দিনীয়া কৰা হৈছে। যোৱাবেলেও হৈছে, এইবেলেও 12 দিনীয়া কৰা হৈছে পূজা আৰু লক্ষী মেলা। তেনে ক্ষেত্ৰত আমি বিজনীবাসী ৰাইজে সদায় আজিৰ দিনটোৰ পৰাই এই যে 12টা দিন আমি প্ৰতি বছৰে আশা বান্ধি থাকোঁ যে আমি কেতিয়া লক্ষী পূজা আহিব বা মেলা আহিব আমি সকলোৱে উপভোগ কৰোঁ। গোটেই অসমৰ মানুহ, অসমৰ বাহিৰৰ বিভিন্ন ষ্টেটৰ পৰা আহি আমাৰ এই লক্ষী পূজা আৰু মেলা উপভোগ কৰিবলৈ আহে। আমি ৰজাদিনীয়া পূজাক আমাৰ যি পৰম্পৰা আমাৰ জ্যেষ্ঠসকলে ৰাখিছিলে, সেই পৰম্পৰা ৰক্ষা কৰি আমি এতিয়াও আমাৰ এই লক্ষী পূজা কমিটিয়ে বা পৰিচালনা কমিটিয়ে বিভিন্নভাৱে প্ৰচেষ্টা কৰি পেলাই তেওঁলোকে এই মেলা আৰু পূজা চলাই আছে। আপোনালোকে দেখিছে ইতিমধ্যে যে আমাৰ এই লক্ষী মাৰ মন্দিৰটো তেওঁলোকে এটা আটক ধুনীয়াকৈ সজোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে প্ৰচেষ্টা লৈছে। প্ৰায় 80% হৈছে। অহাবাৰলৈ এইখিনি সম্পূৰ্ণ হ'ব বুলি আমি আশাবাদী। তো তেনে ক্ষেত্ৰত আমি